बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो खैलामैला बाजार एलपि स्कुलाव दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला आङो नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दङ बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड नोंथांमोना जोबजासे नायलांनो हागोन दा आङो बेयाव मानि थाखाय दंफैयो दा नोंथांमोना गासैखौबो नुलांजोबगोन आरोखि स' लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामालासिनो नायलांनो हागोन आरोखि मा उद्देश्यनि थाखाय दंफैयो दा बेनो जाहैबाय खैलामैला बाजार ओरैहाय साखोला जादों आरो खैलामैला बाजारा ओमफ्राय नैबे मोनसे अंगनामादि स्कुल नामा ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेनो खैलामैला बाजार एलपि स्कुला ओमफ्राय बेयावहाय ओंखाम संग्रा आरोना जेथुनाखि फरायसाफोरनो ओंखाम सङो ओमफ्राय बेजों लोगोसे दा बेयावनो दंफैयो आङो नै दा बेयावहाय मानि थाखाय लिंहरदों बेयाव माखासे ब्लकनि आफादगिरि लोगोसे बिसिडिसिनि चेयारमेन दङ ओमफ्राय माखासे बिसिडिसि लेभेलनि आरोना ओमफ्राय बे स्कुलनिनो फोरोंगिरिफोर लोगोसे फरायसा दा बेबायदि आरोखि ओमफ्राय नैबेयावहाय फुराना लेट्रिनमोन आरो दा बियो बेबायदिनो जिजोबबायमोन गोजौआव नायदो नै नायदो माने अखा हायोब्ला बिराद प्रब्लेम जासिगोन बियो बेबायदि प्रब्लेमसिम आरो दा नैबेयावहाय माखासे गोदान जोबोद मोजां गोदान कमिउनिटि टयलेट बानायनानै होनाय जाबाय ओमफ्राय दा बेखौ माबायदियै बानायना होदों बे ब्लकनि मानगोनां आफादगिरिनिफ्रायनो आं मिथिना लाखागोन नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासे नायलां अब्लानो गासैखौबो मिथिगोन ओमफ्राय नैबेयावहाय टेंखि बहायबाय आरोना बिराद मोजां बानायनानै होबाय चिफ सारनिसिम आरो बेनि माखासे रिप्रेजेन्टेटिभनिसिम खावलायनायजों लोगोसे दिनै बे कमिउनिटि टयलेटखौ जों मोगथाङाव मोननो हाबाय बेनि थाखायनो बिथांमोनखौबो जायफ्रा खारदों बिथांमोनखौबो आं हामबायहोनो गोसो जादों आरो लोगोसे बे खैलामैला एलपि स्कुलनि हेडमिस्ट्रेसफोरजों लोगोसे जायफोरा स्टाफफोर दङ गथ'फोर दङ बिथांमोना बे कमिउनिटि टयलेटखौ बाहायनानै गोजोननाय मोनगोन आरो गासैबो उसुबिदाफोरनिफ्राय जेंनाफोरनिफ्राय बारग'नो हागोनखौ मिजिंथिदों दायो जिथुनाखि कमिउनिटि टयलेट बेखौहाय बेबायदिनो फिथा हास'नायजों बेखेवनानै होसिगोन सारा फिथा हास'नायजों बेखेवनानै होबाय दा बे स्कुलनिनो हेड मिस्ट्रेस मेदामा जोङो बेखेवनानै दा सिङाव नायनोसै मोजां जाबाय हाबगोन ना नायखानोसै नामा दा हाबनानै नायनोसै सिङावहाय माबायदि नायदो माने बियो पेसाब रुम जाहैबाय लोगोसे नै फुरा दैनि ओमफ्राय नैहाय नैबेयावहाय माने खिग्रा रुम जाहैबाय ओमफ्राय ओरैहाय जेनेबा मोनसे ओरैजों मोनसे आरो जेनेबा लेडिसफोरनि आलदा ओमफ्राय जेन्टसफोरनि आलदा खालामनो हायो बे एखेयानो आरो दा बिराद मोजां ओरैनो बे एखेयानो आरोना हौवाफोरनि आलदा ओमफ्राय हिन्जावसाफोरनि आलदा बानायनो हायो आरो दा बेबायदि आरोखि जोंनि बे बेखेव हाबाफारियाव सफैनो हानाय ब्लकनिफ्राय मानगोनां सार दुलाल बसुमतारी आरो जोंनि बिसिडिसिनिफ्राय सफैनो हानाय मानगोनां टेक्लासार ब्रह्मना बसुमतारी मोसाहारि बिथांमोनखौ आरो गोबां सफैनो हानाय मेम्बारफोरखौ आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावनाय जाबाय जोबोद खुसि मोनदों जोंनि एरियायाव जोंनि बे खैलामैला गुदि फरायसालियावहाय 15 थार्ड ग्रेड बे कमिउनिटि टयलेटखौ होफैनायनि थाखाय बिथांमोना गोबां खस्थ' लानानै जोंनि बे सुबिदा उसुबिदाफोरखौ नायनानै खहाखौ नुनानै बिथांमोना जोंनो बेबायदि एसे गिदिर कमिउनिटि टयलेटखौ होफैनायनि थाखाय आं जोबोद साबायखर बावनाय थाबाय आरोबाव आङो खावलायदों बिथांमोना जोंनो बेबायदि मोजां सुबिदाफोरखौ होफैबाय आरोबाव जोंहा गोबां बेबायदि खहा दंबावो बाजारनि स्कुल गोबां असुबिदा जों बुंब्लाबो एसे गाज्रि मोनलायनाय जायो बाउन्डारि वाल बाजारनि थाखाय बाउन्डारि वाला जोबोद गोनां
बेखायनो दानि सरकारा जोंखौ अननानैहाय बेबायदि बाउन्डारि वालखौबो नोजोर होनानै नाहरनोब्ला मोजां जागौ आं बेखौनो खावलायदों बेबायदिनो जोंनि गथ' गथायफ्रा बे फरायसालियाव थानानै मोजां सुबिदाफोरखौ लानानै जेन सोलोंलांनो हायो बिनि थाखाय आं खावलायनाय थाबाय साबायखर थाबाय नायगिरि बिथांमोननिसिम दा जोङो नैबे कमिउनिटि टयलेटखौ खैला-मैला बाजार एलपि स्कुलनि थाखाय बिसेस जों मोननाय जादों जोंनि प्रमद बर' दैदेननाय बे बिटिआर सरकारनिफ्राय दा हेड हिसाबै 15 फाइनान्सनिफ्राय जादों जोंनि गुबुनदेव बसुमतारी डेपुटि चिफ बिथांनि डिपार्टमेन्टनिफ्राय दा बेखौ 15 लाख थाखानि होनाय जादों लोगोसे बेजों कमिउनिटि टयलेटजों जोंहा लोगोसे सेफ ड्रिंकिं वाटार फेसिलिटिबो दं टेंकि दं गोजौआव मेसिन दङ आरो बेखौ डिउवेल मडेलजों बानायनाय जादों बयस एन्ड गार्लस मोनसेया हासुग्रा मोनसे खिग्रा दं बयसनि थाखायबो आरो लेडिसफोरनि थाखायबो गार्लसफोरनि थाखायबो मोनसे हासुग्रा मोनसे खिग्रा गतिके प्रभिजनआ बिराद मोजां जों बानायनाय जादों आरो बहुत हेभिखै बेखौ बानायनाय जादों बिनि थाखायनो बिसेस जोंनि प्रमद बर' दैदेननाय बे बिटिआर सरकारखौ जोङो निसिमा ब्लक कमिटिनि जानानै जों रोजा रोजा साबायखर बावनो गोसो जादों मानो होनना बुङोब्ला बिथांमोना जोंखौ अननायजों लोगोसे बिसोर जोंनि निसिमाबासिखौ अननायजों लोगोसे बिभिन्न जायगाफोराव बिदिनो गोग्लैसोनानै थानाय माने गोदोसोनानै थानाय बा बायनाय टयलेट प्रभिजन गैयैफोरखौ जोङो नायनानै बेबायदि सुबिदाखौ होनायनि थाखाय बेजों लोगोसे जों नुनो मोन्दों बे खैला-मैला बाजार एलपि स्कुलावल' बेफोरबायदि माने कमिउनिटि टयलेटफोरखौ होआखै बेजों लोगोसे गोबां टयलेटफोरखौ माने जोंनि बे ओनसोलाव होदों बबेबा गिर्जा मस्जिदफ्रावबो होदों क्लाबफ्राव होदों बाजार लांगोनाफ्राव होदों बाजार प्रेमिसफ्राव होदों दा बबेबा कमिउनिटि हलफ्राव होदों हल साइडफ्राव दा गतिके बेफोरबायदि सुबिदाखौ जोंनो होनायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोसे जोंनि बिटिआर सरकारा बिदिनो नायै नांगौ बायदि बबे बुस्थुखौ जोंनो होयोब्ला जोंनि थाखाय पाब्लिक हिसाबै जोंनो सुबिदा होनाय जायो बेनि थाखाय बिथांमोना होगासिनो दं दा जोङो स्कुल रिपेयारिंनि थाखाय गोबां जोङो आसनिफोर जोंनि बे निसिमायाव मोननाय जाबाय 15टा 16टा जोंनि निसिमायावनो स्कुल रिपेयारिंनि स्कुल रिप्लेसमेन्टनि थाखाय होबाय नैबे सप्तायावनो मथा मथि बे खामानिया जागायसिगोन नै जोंना नसुं खाथियावनो खैला-मैला हाइ स्कुल दं बेनि टिन रिप्लेसमेन्टआबो अलरेडि जोंनियाव दंबायखासै वार्क अर्डारा जास्ट खामानिखौ मावजेनल' नांसिगौ बिदिनो आमगुरि हायार सेकेन्डारि दं बिदिनो बायदि बायदि नब उदय दङ आमटेका साइडजों दङ मालिबिथा साइडजों दं बिदिनो मोनफ्रोमबो बिसिडिसि प्राइमारियाव जोंनि निसिमायाव कभार खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे जाय स्कुल बिल्डिंफ्रा बायबाय गोग्लैसोबाय बाथामफ्रा बायबाय थिंफ्रा बायनायजों लोगोसे खिरखि बिदिनो ओरै जोंनिया फ्लर बायदिबो नस्थ' जाजोब्बाय बिनि थाखाय आलादा स्कुल रिपेयारिंनि टाइटेलावनो माखासे आसनिफ्रा फैबावगासिनो दं सेकेन्ड फेज हिसाबै दा बेबो अलरेडि एप्रुभेलनि महराव दंसै होननानै आं खोनादों गतिके नांगौ बायदिनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनो बेफोरबायदि आसनिखौ माने होगासिनो जायनि दारै जोंनि गथ'फोरा इयुननि भबिसतखौ मोजांनिफ्राय मोजां जों मोननायखौ मिथिनो हादों आरो बिसोर जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवहाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि नेतृत्वआवनो गोबां हाइस्ट पार्सेन्ट जोंनियानो टप पार्सेन्टआव दङ दा अल अभार आसामाव दा बेफोरबायदि सुबिदाखौ जों बिटिआर गभर्नमेन्टनि अननायनि थाखायनो जों मोन्दों होननानै जोङो फोथायनो हायो दा गोजोननाय थाबाय बेखिनिखौ रायजो राजानिसिम गुवारै मिथिहरनायनि थाखाय स' थेंक इउ